बे समाव समनि तान्दै रादाबा मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। मध्य प्रदेशनि इन्दौराव फिन हिंसायारि जाथाय। निजामुद्दीन मार्कासआव बाहागो लानानै फैनाय सुबुंफोरखौ हम क्वारेन्टाइननि थाखाय नागिरनो एबा खौरां लानो थांनाय देहा फाहामगिरिफोरा आरो रैखाथि बिफाननि सायाव गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। रोजा रोजा सुबुंफोरा लावथि आरो अन्थाइ खुबैनानै रैखाथि बिफान आरो देहा फाहामगिरिफोरखौ गाग्लोबनाय नुनो मोन्दों। बे समाव समनि तान्दै रादाबा मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। मध्य प्रदेशनि इन्दौराव फिन हिंसायारि जाथाय। निजामुद्दीन मार्कासआव बाहागो लानानै फैनाय सुबुंफोरखौ हम क्वारेन्टाइननि थाखाय नागिरनो एबा खौरां लानो थांनाय देहा फाहामगिरिफोरा आरो रैखाथि बिफाननि सायाव गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। रोजा रोजा सुबुंफोरा लावथि आरो अन्थाइ खुबैनानै रैखाथि बिफान आरो देहा फाहामगिरिफोरखौ गाग्लोबनाय नुनो मोन्दों। बे समाव समनि तान्दै रादाबा मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। मध्य प्रदेशनि इन्दौराव फिन हिंसायारि जाथाय। निजामुद्दीन मार्कासआव बाहागो लानानै फैनाय सुबुंफोरखौ हम क्वारेन्टाइननि थाखाय नागिरनो एबा खौरां लानो थांनाय देहा फाहामगिरिफोरा आरो रैखाथि बिफाननि सायाव गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। रोजा रोजा सुबुंफोरा लावथि आरो अन्थाइ खुबैनानै रैखाथि बिफान आरो देहा फाहामगिरिफोरखौ गाग्लोबनाय नुनो मोन्दों। बे समाव समनि तान्दै रादाबा मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। मध्य प्रदेशनि इन्दौराव फिन हिंसायारि जाथाय। निजामुद्दीन मार्कासआव बाहागो लानानै फैनाय सुबुंफोरखौ हम क्वारेन्टाइननि थाखाय नागिरनो एबा खौरां लानो थांनाय देहा फाहामगिरिफोरा आरो रैखाथि बिफाननि सायाव गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। रोजा रोजा सुबुंफोरा लावथि आरो अन्थाइ खुबैनानै रैखाथि बिफान आरो देहा फाहामगिरिफोरखौ गाग्लोबनाय नुनो मोन्दों। बे समाव समनि तान्दै रादाबा मोनसे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। मध्य प्रदेशनि इन्दौराव फिन हिंसायारि जाथाय। निजामुद्दीन मार्कासआव बाहागो लानानै फैनाय सुबुंफोरखौ हम क्वारेन्टाइननि थाखाय नागिरनो एबा खौरां लानो थांनाय देहा फाहामगिरिफोरा आरो रैखाथि बिफाननि सायाव गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। रोजा रोजा सुबुंफोरा लावथि आरो अन्थाइ खुबैनानै रैखाथि बिफान आरो देहा फाहामगिरिफोरखौ गाग्लोबनाय नुनो मोन्दों।